खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ होननानै आरो गिबियावनो गुड मर्निं सिखारनानै दासिमबो आङो फ्रेश जायाखै गथ'फ्राबो सिखारबाय गेलेगासिनो दङ बिसोरो बिदिसो दे नोंसोरबो फ्रेश जानांगौ दे बिसोरबो दासिमबो फ्रेश जायाखै ओमफ्राय दिनै जोंहा क्लास गैया माने क्लासाथ' जोबखाबायानो दाखालि जोंना प्रेजेन्टेसन थांबाय 30 एप्रिलावहाय आरो दिनैहाय नेक्स्ट ग्रुपनि प्रेजेन्टेसन दङ आरोना ओमफ्राय प्रेजेन्टेसन जोबखांनायनि उनावहाय दिनै जोंहा फेयारवेल दङ फैयै जोंहा जोबनायनि लामायाव सफैबाय 22 मेआवहाय जोंहा एग्जाम जोबगोन बेनि उनावहाय जाय फाराफारि गावनि न'आवहाय आरोना फ्रेश जाग्रोनानै लानोसै बेनि उनावहाय देखायलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं गथ'फोरनि थाखाय दावदै रुनोसै फुङावहाय दावदै होयो बिसोरनो ओमफ्राय लोगोसे जोंबो जाफायो गेलेगासिनो सानैजों लोगो जाबाथ' बिराद मोजां जै बुलायगोन जिनिसफोरखौ लालायगोन होमबासो जायो घटनाया जों गेसखौ लाखाथारासै आरोना जोबखासिगोनबो नालाय ओंखायनो आरो बिसोर थाबाथाय न'आ साफा जाखाया मिन्थिखायो बयबो गथ' गोनांफ्रा बोनो हायाखै बैयाव नांथाहैबाय नालाय दा बेजोंनो गेलेनोसै आरोना नोंसोरो नै गस्ला दङ मा दङ आंनि गोलैगोन दे नै जिफ्रा गारला गारसि जाखायो आरोना बिसोरजों जाबाय मामा आंनि जिया गोदानसो गस्लाया गोदानसो ओइ दानाबा गोजौआव फैबाय गेलेनो दे मोसादो दे बायहेरायाव लाबोबानो खुसि न' सिङाव थाबानो दावराव दावसि बिसोरो जेबो नङा दे गसं हायो दे बोरै नोंना सेनेला गदोंनो बिसोरखौ दसे गेलेहोनानै लाबोबाय फैयामोन बाट लाबोबाय आरोना मानो होनबा अखा एसे थाइफ्रिगासिनो दङ लोमजानो गिनो गोनां ना आरो फारसेथिं आंहा एग्जाम जानोसै ओमफ्राय दहाय भिन्दि भाजा बानायदोंमोन आङो ओमफ्राय बेयो जाजोबाखै आरोना बिसोरखौ लांनो थाखायनो आं माने बन्द' खालामनानै गालांबाय दायो बानायफिननोसै आरोना आं दिनै आलदा बानायदों आरोना भिन्दिखौहाय पियास होनानैहाय ओमफ्राय एसे मसाला टसाला होनानैहाय बानायबाय आरोना जानाय नायनोसै होननानै एखे मारै जाबाय थानो नङा होमबा ओंखायनो दायो नै बिसोरनोबो ओंखाम दौनांगौ ओंखाम दौखांनायनि उनाव थुखैनानैहाय बिसोरखौ फुथुनो हाबासो सान्ति आरोना ओमफ्राय जोंनि प्रग्रामा ओरैनो बिदिनो 1:30निफ्राय स्टार्ट जागोन खोमा दायो जोंनि आलदा ग्रुपना आं दहायनो खिन्थाखादों प्रेजेन्टेसन जागासिनो दङ ओमफ्राय बिसोरना जोब्बासो माने गासिबो मास्टारफ्राबो फ्रि जागोन नालाय माने गोदोनि कलेज टाइमनि फेयारवेलखौ गोसोखांबाय आरोना आङो जों गाबगुलायदोंमोन आरोना बे फेयारवेलाव थांनो थाखाय रेडि जाबाय आं कुर्टिखौनो गानबाय आरोना ओरैनोथ' ट्रेडिशनेल गाननो थाखाय खावलायदोंमोन आरोना बाट ट्रेडिशनेल ड्रेस लाबोनाय गैया जोंनाव दख'ना आरो दाखालि बावैसो आङो न'आवहाय दोनहैजोबबाय मानो होनबा थांनायनि सम फैबाय नालाय ओंखायनो जिनिसफोरखौ एसे दोनहैखाग्रोखाबाय आरोना कुर्टि गोजामसो गोदान नङा आरोना ओमफ्राय गथ' सानैयाबो उन्दुबाय रिथिमिया सिगांग्रो उन्दुदोंमोन ओमफ्राय दासो दानिसा उन्दुबाय आरोना दायो लोगोफ्रा रेडि जानायखौ नेनानै ज' ओंखारलांसै आरो बांद्राय समनि थाखाय जानाय नङा दसे समनि थाखायल' ओंखारजोब्बाय जोङो नै फेयारवेल पार्टियाव थांनो थाखाय बुरा सासे मादारा बैयो सिख्लाखौ नुखादोंमोन बे मादारखौ नुवाखैमोन ओमफ्राय नै ओरैजाय बेखिना सिख्ला गोजा खिन्थु बैहाय गथ' सासे दङ बोरैलायना थाबायनानैनो थांसै जों बयबो आब' रैसुमिखौ ब्लगिं खालामनो रोंथारोथ' जोंना बे आब'आ नै लेना नोंबो थांसै फेयारवेल पार्टियाव फैदों जेला फेयारवेलथ' जाहैनांगोन ना लेना थाबायनानै थांसै जोङो सफैबाय जोंहा माने रुमसिम सहैयाखैनो दासिमबो नै बैसिम थांनांगौ बेफोर गासिबो हस्टेल गोजासो बे एसके हस्टेल नामाथाय बयस हस्टेल दां মানুহজনক
শুনিবলৈ যত্ন কৰিবা কামটো কৰি দিব নোৱাৰিলো যি নকৰাই যেনেকুৱা নকৰাই তোমালোকৰ বডি ল্যাঙ্গুৱেজৰ পৰা মানুহটোৱে বহুত পজিটিভিটি নিজ কোনোবা ব্যক্তিয়ে যদি কিবা এটা কাম কৰে যি खोनासंदों नै মানুহজনক শুনিব যত্ন কৰিব ৰাতিকে खोनासंगासिनो কৰিব 2 নম্বৰ জ্ঞান আহৰণ knowledge is power नै पेकेट लांसा पेटिस ओमफ्राय मिठाइ जागासिनो सफैबाय फेयारवेलनिफ्राय अखा सिजा सिजा फैबाय एसे अखा हागासिनो दङ ओमफ्राय आङो मोनसे लाबोदोंमोन बिसोरनो राननानै होबाय जाबाय जा टेस्टि जा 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 नै जाबाय तनिशायाबो दावदैबो जाबाय रिदिमायाबो जाबाय जा जा यम्मी यम्मी ने दे रिदिमा यम्मी यम्मी दावदैबो जादों पेटिसबो जाबाय बाट बिसोरो मिठाइखौ जायासै मोजाङानो दे बे जाहैबाय आंनि खामानि बेखौ मावनाया साफा खालामनाया ना ना आंनि खामानि नङा सोरनि खामानिथो आंनि खामानि नङा ओमफ्राय नै दायो अखाया गैलालाय थाथ'लायबाय आरो दाहाय हाबावगोनसो खोमा दे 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 आं रोङा ना नोंनो साफा खालाम दे साफा खालाम दे मा नांगौ जि नांगौ नोंबो सासेया लाबाय नालाय गावनोबो नांसिगौ फ्रोमखौबो एखे एखे होनांगौ जायो बिसोरनो ना मिलायथो लाबाय दा थां फुगारहैदो थां बैयो थां फुगारहैदो नोंना बे साफायावनो फुगारबाय तनिशाया रिदिमायाबो फुगारबाय दे फुगार सासेया बिसोर सानैखौ लानानै मेंगुलायबाय ओरैबायदि बुलायदों जाहैदों बिसोरो माने बुलायनायानो अयथासारखा माने मोनसे जिनिसखौनो सिख'लायनानै बुलायनाय जायो आलदा रिजनावथ' जायानो आंनि लोगोआथ' बेनो आर'नाइ गानहोनोसै आं बेनो जाबावलायथारो गथ'खौ लाखिनायनि ओमफ्राय दिनैहाय मास्टारफोरनो बोरमा बेदर जाहोदों नालाय ओंखायनो जोंबो बोरमा बेदर जानोसै लुगैनाय मोनबाय आरोना ओंखायनो दहाय जोङो बिफा फिसा साब्रैजों ट'ट' गाखोनानै बोरमा बेदर लानानै फैबाय आरोना ओमफ्राय राधिकाया संबाय दायो सासेया साखिनायोनो ओमफ्राय जोङो सानैजों जाग्रोनोसै गथ'फ्राथ' दाबो उन्दुआखैनो साखिनानै नायोनो बोरमा बेदरखौ दरसे होबाय आं जानोसै नै बोरमा बेदरा ओमफ्राय बे दहाय फुंनिनो स्क्वाश आलु ओंख्रि नारें फिसा नै बानलु गोसाबासो थावखायो ओमफ्राय बोरमा बेदरफ्रा टेस्टि दायो भिडिअ खालामबाय थाना नोंथांमोनाबो लुगैगोन नालाय जाग्रोनानै लानोसै जाखांबाय आंहा ओमफ्राय ओरैजाय बिसोरो साथामजों बिसिनायाव बुलायदों मा नांगौ बुलायनायनि भिडिअ Papa ande. Oh, papa ande. Apa? Boleh ya? Biji nunga. Hama, biji boleh ya? Kalau biji boleh hama. Cabai. Ayo, etek. उन्दुनो ओंखारबाय बिसोरो एक्चुअलि हमनो हाया बिसोरो उन्दुनो ओंखारबाथाय फुथुनांसिगौ आरोना बिसोरखौ लाइटखौ खोमोनसै आङो आरो लाइट खोमोननानैसो फुथुयो जोङो नङाबा बिसोर माने गेलेबाय थानो नागिरो आरोना हमनो हाया गावसिनि उन्दुनो ओंखारनायखौनो इसोर उन्दुसान्दियानो दिगदार आरोना फुथुनो हाबानो देरहाबाय दिनै जाहैबाय नेक्स्ट डे आरो दिनैहाय बिराद इम्पर्टेन्ट खामानि मावनांगौ बे जाहैबाय लेखा फरायनांगौ गाबोननिफ्राय जोंहा फाइनेल एग्जाम प्रेक्टिकेल दङ फुङावहाय आइ डन्ट नो प्रेक्टिकेला मारै जागोनथाय दिनैहाय जोङो प्रेक्टिस खालामगौमोन बाट अखा हानायनि थाखाय जोङो प्रेक्टिस खालामनो हानाय नङा मानो होनबा बे फिल्डआवसो नालाय दायो गाबोनहाय हागोन ना हाया आं बिराद डाउट जानानै दङ आरोना बाट दायो आङो गथ'फ्रा उन्दुनायखाय दसे फरायनो थांसै राधिकानि रुमावहाय बेयावथ' जानाय नङा जोङो ज'सो फरायो नालाय ओंखायनो दुस्थफ्रा रिदिमा तनिशा ओमफ्राय दसे सम लेखा फरायहैनोसै बिसोर उन्दुनाय समावनो हरावथ' मेंहैयोनो मानो होनबा बिसोरो 9:30 गाहामावसो उन्दुयो दा ओंखायनो फरायनानै लानोसै एसे ओइ फैबाय आं फरायनो फैबाय आङो उन्दुनायखाय दसे 1 आवार फरायबाय जोङो 1 आवार दायो नै गोजौआव सौफैलायबाय गथ'फोरखौ लानानैहाय दसे समनि थाखाय रुमावहाय केस खालामबाय थायो ओंखायनो दसे सम लाबोबाय गोजौआव गेलेनो थाखाय नै गोजौआव लाबोबा खुसिथार आरो लाजिबाय नै दांबाय लाजिबाय नै दां दे दां लाजिबाय लाजियोलै बियो दांबा मामा
सु थायो बेवहाय दे दांनांला दे सु थायो बेयाव सु नै आनारसा गोसोम कालारना जाजासिगोनदां मालाय नङाबा दा मोख्राजोंसो जाफैजागोन दाखालिबो नै बेहाय मैगं दंमोन फान्थाव दंमोन मोख्राया जाफैगासिनो दंमोन आरोना गोजौआव जिरायनानै थाखानांगौ जायो नङाबा माने गोजौथिंजे थांबाय थानो नागिरो बिसोरो अखा हादो प्लिज दा हराव बिराद अखा हादो गाबोन फुङावबो बिराद अखा हादो बिनि उनावहाय हायाबाबो अरजाला सान्दुङा गोसाथार गांनैसो दंबावो आंना जिया बै माबायावहायनो थिं सिङावहायनो गालांखाबाय आरोना आङो थेवबो सान्दुं नाङो आरोना बेनि उनावहाय आङो गथ'फोरनो जाग्रा अर्डार होदों फिथाइ सामथाइखौल' बायनाय जायो आरोना बिरादनो ओमफ्राय मालाबा बिदिनो केक सेक मेथाइ सेथाइ बायो ब्लिंकिटआव अर्डार होदों आरोना नै बेखौ मोनसे बानाना वालनाट केक होबाय मोनसे बेनि उनावहाय नै अरेन्ज होबाय आङो सालाया माबा जाबाय थानायखाय ओमफ्राय ग्रेप्स होबाय ओमफ्राय एप्पल होबाय ओमफ्राय नै केक मोनसे होबाय आरोना बेखिनियावहायनो 500 थांबाय गथ'फोरनो जुदि सानफ्रोमबो बेबायदि बायनानै होबाय थानांगौबा बेसेबां थांगोन साननानै नायलाय नोंथांमोना माने फैसानिसो बिफां गायनांसिगोन आरोना बिफां गैयाबा जानाय नंला आरो गथ'फोरनो बिदि मोजां जिनिस जाहोआबाबो प्रब्लेम ना गाज्रि जिनिसखौ मानो जाहोनो गाज्रि जिनिस जानानै बेराम जानायनिख्रुइ नोङो मोजां जिनिसखौ दाम होनानै जाहो जेसेबां हायो आं माने मोजां जिनिसखौ होनो ट्राइ खालामो गथ'फोरनो गाबोन एग्जाम ओमफ्राय आंहा नै गथ'फोरजों मोसागासिनोसो दङ आरोना फुराना गानखौ दामै दामै उन्दुनो माला ओंखारगोनथाय दाबो 7:30 जायाखै ओमफ्राय लोगोफ्रा मालाय लेखा फरायबाय आंहा नै बिमाफोरना बिदिनोसै आरोना दा 9:00 9:30आवसो उन्दुगोन बिसोरो बे समसिम आंहा एनार्जि थाहैगोन ना थाहैया बेसो जाहैबाय खोथाया गिया मामा गिया बेखौनो गिगासिनो बियो नै बेखौनो गिगासिनो गिया मामा गिया एम्फौ नङा आयौ मामा ओंखाम ओंख्रिखौ संखाबाय राधिकाया फान्थाव आलु ओमफ्राय गाबोनसिम थाहैनाय हिसाबै संदों आरोना मानो होनबा गाबोन 9:00निफ्रायनो जोंना एग्जामा ओंखायनो माने एसे बुरजा संनो होखाबाय आरोना दिनैहाय गाबोन हायोबा आङो माबा मोनसे एवनानैहाय जालांहोनोसै ओंख्रियाथ' थाखागोन नालाय दायो नै गथ'फ्रा उन्दुब्लानो आङो दसे फरायनोसै आरोना आं बांद्रायथ' फरायनो हाखानाय नङा जागोन इसोरनि आखायाव आरोना बिदि होननानै हगारनानै होनोसै आरो आङो ओंखाम जाखांबाय गथ'फोराबो उन्दुबाय टाइमाथ' 10:00 जाबाय दायो एसे फरायनानैहाय उन्दुनानै थानोसै आङो सासेया ओंखाम जाथ'वाखैनो बाट बेबो माबा माबि खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय आंनि भिडिअखौबो बिथाङानो एडिट खालामगोन खिन्थु दिनै मोनगोन ना मोना मिन्थिया मोननाय नङा दायो आङो दसे फरायनोसै ओमफ्राय गाबोननि थाखाय आराम खालामनोसै आरोना गाबोन मा जायो इसोरासो मिन्थिसिगौ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय